खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मिनिनोबो ओंखारगोन आरो जायफोरा निजा हिन्जाव दं बै हिन्जाव थानायफोरा गिगोनबो, मानोना दिनैनि भिडिअआनो बेफोरबायदिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायजोबबा गम मोनगोन, जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ आरो लोगोसे साननांगौ भिडिअ माबोरै बेफोरबायदि खामानिफोरा जाहोलांबाय दङ जोंनि भारताव। आरो बे गासै जाथाया जाहैबाय दिल्लीनि आरो 1 नभेम्बर खालि बे जाथाया हरनि थिग 2:30 बाजियाव 2:30 पुलिस स्टेशनाव सासे मानसिया फन हरनानै खबर हरो आरो बै खबर हरनायनि उनाव लोगो लोगो बै जायगायाव पुलिसा फैयो, फैनानै बै मानसिखौ लाना थांनानै हस्पिटालाव एडमिट खालामो। माबोरै मा जाखो बेखौनो नोंथांमोना मिथिनानै लानाया मोजां आरो बेफोरबायदि जाहाथे नोंथांमोनजों जाया बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोबाय। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय। बिहारनि सासे बिष्णु होननाय मानसि, आरो नोंथांमोना मिथिगौ आसाम, बिहार बा वेस्ट बेंगल बेफोर जायगायाव खामानिनि जोबोद अभाब आरो बिनि थाखायनो सुबुंफोरा दिल्ली, मुम्बाइ, तामिलनाडु, बेंगलर बेफोराव फैनानै खामानि दामानि मावफैयो। आरो बै बिष्णु होननायाबो बिहारनिमोन आरो बिहारनिफ्राय मास मोनब्रै मोनबा सिगांल' हिन्जावखौ लानानै दिल्लीयाव थाफैदोंमोन। दिल्लीयाव थाफैनायाव मास मोनब्रैया मोजाङैनो मोजां खामानि मावनानै जाहोलांगासिनो दंमोन। नाथाय बै बिष्णुआ मोनसे सभाब दंमोन, जुमाय लोंना फैनानै हिन्जावजों हेब्बाय थायो। आरो बिदिनो सानसे ओरैबायदि सम मोनफैयो जे मानसिनि जायखिजाया मोनसे धैर्यनि सिमा दंना, बेसेबां आरो सैज्य खालामबावनो सासे मानसिनि अत्याचारखौ। आरो बिदिनो बै हिन्जावाबो बिदिनो जानायसै ना मासो, गावआ दाबो हमजायाखै पुलिसजों, नाथाय हमजाबा गासै डिटेल्सखौ मिथिगोन। आरो बै हिन्जावा इखालि हौवाजों हराव नांलायलायो, जुमाय लोंना फैनानै बियो हिन्जावजों हेब्बाय थानायनि खोब नांलायो। नांलायनायनि उनाव दसे उनाव बै हिन्जावा सिरि सिरि थांनानै गावआ बिसिनायाव उन्दुना थाहैयो आरो हौवायाबो बिनि जिङाव हायावनो उन्दुनानै थायो। नाथाय दसे उनाव जेब्ला हौवाया उन्दुलाङो, बै उन्दुलांनाय समाव बै हिन्जावा मा गोसो जानाय, बै गावनिनो मैगं हाग्रा सेखाखौ लाबोनानै बै हौवानि प्राइभेट पार्टखौ दानस'नानै होयो आरो दानस'नानै लोगो लोगो बियो बै जायगाखौ गारनानै खारखुमा लाङो। आरो खारखुमा लांनायनि उनाव बै हौवायानो गावनि मबाइलजों पुलिसनो फन हरो आरो पुलिसा लोगो लोगो बै जायगायाव मोनहैयो आरो हस्पिटालाव एडमिट खालामखानायखौ आं नोंथांमोननो खिन्थाखाबायानो। नाथाय पुलिसा दा बै हिन्जावखौ नागिरगासिनो दङ, दाबो नागिरनानै मोनाखै। आरो नागिरना मोनबा बे गासै डिटेल्सआ मानि थाखाय नांलायखो आरो मा साननानै बियो बेफोरबायदि दानस'खो, बेखौ गासै डिटेल्सखौ जोङो मिथिगोन उनाव। आरो नोंथांमोनाबो बे निउसखौ वेबसाइटआव नोंथांमोना मोनगोन, सार्च खालामबानो जे दिल्लीनि हिन्जावा हौवानि जि प्राइभेट पार्ट दानस'ना होदो, बे निउसखौ नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामबानो मोजाङै मिथिगोन। आरो बे भिडिअखौ लाबोनायनि थांखिया बेनोदि नोंथांमोनाबो जायफोरा हिन्जावजों जोबोद नांलायबाय थायो, लोंना फैनानै हेबफैबाय थायो, बे स्वभाबखौ गार। मानोना साबधान, हिन्जावफोरा मब्ला मा खालामनो हागोन बेनि माने कुनु ग्यारेन्टि गैया। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।